हेलो लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन दि माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलाङो। बे भिडिअनि टाइटेलानो जादों लाइजाम। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना बे एलबामखौ नायनो हासिगोन। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपशन बक्सआव होना दोनदों। नोंथांमोना बे डिसक्रिपशन बक्सआव थांनानै नायनो हासिगोन। आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो।